Hello everyone, खुलुमबाय and welcome back to my YouTube channel. So लोगोफोरनै जोंहा हाबा जानो ओंखारलायबाय. हाबानि थारिखना दिनै हाबायानो दाबनै दाबथाम जानांगौ. दा थांगासिनो आरो ना जोंनि खाथियावनो. ओमफ्राय नै आंना लोगो बिनानावसो नाहरदोब्रा एसे. खाथिनियाव जाग्रोनोसै ओमफ्राय बेयाव जाखांबाथाय दा आरो दाबसे दंबावो. उनाव थांसै दसे थानानै. नायलांबाय थादोलाय लोगोफोर. बेबायानो नै खाथियावनो हाकारनि हरबानो मोनो हौवा गोदान हिनजाव गोदाना नै थाथ'नोसै ना हैखानोसै दसे थाथ'नोसै मा जिरना एसे दासो बावाखै जाला आइ फैबाय थानो हाय होनदोब्रा खालामगासिनोखा नै आब' सिबिया ओइ आब' नोंखौ नायखुमाहरगासिनो आंखौ नुदोंना नुवाखै होननानै ओइ खनायाव थांगासिनो आङो आयनाव आंनियाव दिनैसो लोगो मोनदों नै बिब'खौ दिनैसो लोगो मोनदों आरो सिबा गोबावनि उनाव मानसिफ्रा सोरबा सोरबा होनोथ' एखे नुयो होनना सोरबा सोरबा होनो खिन्थु नोंजों हाया जायो जिबायदि सुन्दरि आब'आनो गैला दा गोदो जेरै दाबो बेबायदि रानजोब्बाय बुगाजोब्बाय ओंखाम जाहैनोसै नामा जाजायो फट' लानोसै बिब'जों नै आब' सिबिनिया बाबु फिसालाया नै फिसालाया बोरो बाबु हेन्डसेक हाय जिबाय जि आराम थागासिनो जि आराम थागासिनो होनदां बेसेरा बिन्दासनो फिसालाया मोजां मोनदों मार्समेला साजायनाय माबा नालाय आराम मोनदों जायनोसै आब' थाथोंबा जायनोसै जि लाबाय नोंखौ जेबो नङा
ओंखाम जाहैसै एबार जाग्रा जायगाया बेलेगावसो ना बेदरजों जि जागोन हाबायाव जानो होननानै भिडिअ लादो नै ओंखाम जाग्रा डाइनिं हला बेयाव जाहैनोसै सौदावलायसै जेनबाय नै ना अमा बेदर दालि कबि लाब्रा थिगसे जा फैयाखैदां ओंखाम जाखांबाय दसे थानानै थांसै बुंलायनाय जाबाय थिगसे अमा बेदर ना हाय एभ्रिवान हाबा जाहैबावनोसैलाय नै दिनै हाबायानो माने मोननै जानांगौ आरो ना मोनसे जाना फैखांबाय दसे रेस्ट लाबाय ओमफ्राय दा नै थांनो ओंखारबावबाय सेम ड्रेस सेम देलायनाय गासिबो बेनो जेबो सोलायाखै बेनो बे आरोना जेबो सोलायासै जास्ट आं दा कट गानदेरबाय गुसु जाबाय नालाय दा दहाय खाथिखामोन नालाय ओमफ्राय ओंखायनो गानाखैमोन नै दासो गानलायबाय गुसु जालांसिगोन एबारना एसे गोजान आरोना थांसैलाय लोगोफोर गिफ्ट दखानाव दंफैयो नै दा मा लानो नायगासिनो मेन हाइवे मोनफैबाय नै दासो जा गुसुखा बाराबो थांगासिनो नै खादौ रायजोआव खादौआव हाबा जाहैगोन आरोना दानिया थांगासिनो गुसुथार लामायाबो बाराबो जि गुसु हाबा जानानै फैनाय दा गारिया लारि लारि जानाय हाबा जाग्राफोरनि जानो आइडियासो आरो मिथिया हाबा लागोआव एसे नाहरदोब्रा दा हाय होनलाय जि खस्थ'सो होनो आरो होनथारा हाबा लागोआयनो आंना मा होननांगौ जाखो निक नेम दं होनथ'लायला होनलायदो दिनैसो लोगो मोनलायबाय बेखौबो जि गोबावनि उनाव बिथांजोखौ जाबाय बिथांजोखौ बिथांनिफ्राय जिउ जादोंमोन बियो हौवा लागोनि आरो होनदो ओइ नै एक्टरा फैसा खामायनायनि ओइ नै बोरै बानथारैयो एसेबो शेयारखौनो खालामा दे बुंफिनलाय नों मा होनदोंमोन मा होनो थाङा खालि थाखा खामायनायनि खान्दावल' जानाय ना मिथिबायना उफाय गैया मिथिबाय जुगानो बिदिनो जाबाय जुगानो बिदिनो थिनबाय माखासे कन्टेन्ट बानायना हरगोन दे आंनोबो शेयार खालामनांगोन जागोन दे 50-50 हौवा गोदाना बैथिंसो आं नङा दे दा लोगो हमसै र' दसे थाथ'नोसै नुहुरखायाखै खोमा ना नुहुरबाय बिजिथार मानसिफ्रा भिरथार नै बिसोरो बोराय बुरै नोंसोरखौ होनदां नै बिसोर बोराय बुरै होनदां
ओं जालायो समायदोंब्रा हायो नोंसोरजों हाखाया हिनजाव गोदानखौ खेबनोसै नै हौवा गोदाना बसनिसो उनाव गोजान जासिगोन जामांबायानो दानो जामांबाय लोंदो नांला बिबाय था कफि लोंसैलायनै हेलो दिनैसो लोगो मोनदो होनदो बहुत गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनदो मनलेखाजोंसो लोगो हमनांगौ होनदो नोंखौ औ मनलेखाजों लोगो हमनांगौ खालामखायोमोन बेजों हावलायदोब्रा एसे नैबे गुमैनि लोगो बियो गुमै होनदोब्रा गुमैनि लोगो मा जायो होनदों खोन्थालाय हौवा गोदाना लाजिबाय लेंग्रा जालायनो सिबाय हान्थु खराय खराय खुलुमनानै गुमैयालाय लेंग्रा जायाखैमोन फांसना माला आंना फांसन गैथ'आ आर्टिस्टफोरखौ लिंहरनो हायाखै बैसागु फांसनखौसो होनदां एप्रिलाव जानोसै खोन्थादों सिबाय हौवा गोदाना खुलुम खुलुम हान्थु खरायनानै माबाजोब्बाय जादों आथिया रुबायजोब्बायनो हान्थुसे मोदोमसे बोर मोनजोबखाबाय ओरैनो सादों दे नांगौ बोरखौ मोनजोब्बाय आरो बे नै बे बिथाङाबो बोर लाखांखाबाय गोदो गोदायनो आं मिथिया 당신의 카드. खामजानो फैलायबाय नै खामजानांगौ एवथानोसै मोखावनो आराम जागोन दे गबागब जाना हो अमा जादों ना दाउ जादों जाखो नै केमेरामेना बोरबाथार हाबायाव जानो फैनायालाय आरो माथो गबागब जाना हो दे ओरैजाय मा दं दाउ बेदर ना पापर कफि लाब्रा दालि ओंखाम ओमफ्राय आसार इरि दंबावोमोन नासफ्रा मोजां जादे नासफ्रा ओमफ्राय गोदोनायाव थाब आंखौ बख'नो लिंहरबानो जाबाय आं रांखौ माबोरै बख'नो मोनो ना नांला ओमफ्राय फुंजानो गिदों ना मादों नोंलाय एसेल' जालायनाय माने आंना ओरैजाय बाराथिं नङा हाथाया एसे जायो आरो आं मिथिगौ नोंखौ अमा जानायनि थाखायसो नोङो एकदम गुफुर गावदां सिल ग्लेमार गोनां बिदि ग्ल'रि अमा जाया नै ओंखायनोथ' जानायाव एकदम गोसो होथारदों बिसोरो सानैया फुरा जा गोथाव जाथारदों खोमा आगरनि हाबानि जा गोथावखादा ओमफ्राय खेबैसे लानानै जाखो लानायखौ खिन्थु लानो हायासै मानो होनबा हाबा मोनसे जाना फैखानाय बेसे जागोन दे बेखिनि लाखानायखौ जाबाय आरो लाबावदो एसे जाजायोमोन आरो नोंखौबो बाय
जाखाबाय थांसै ओमफ्राय माबा हाबलांसै दसे फ्रिमखौ नायलांसै थाथ' थांनोसै रायजो राजाफोर होनलायदो बाय बाय आरो हाबलांबावनोसैसो नोसै जोंहा थांसै बाय बाय थाथ' दे थादो बाय बाय लामासिम दोनबोलायबाय नै सिबाय हाबा जानाया नै बेरायनो फैबावबायसो आं मोनागुना उफाय गैया नै जोंना लिडारा सिगांथार बिगुमै लिडारा गेदा आंबो बैथिं सानदोंब्रा सासे लोगोखौ नायलांनो बेरायलांनो बिसिनाव माने दसे हाबलांसै फैबावबाय नै एखे जायगायावनो नालाय आङो केमेरायाव रायलायदों आं केमेरायाव मिन्थिबाय आलासिया साब्रै फैबाय नै साब्रै आं नोंखौ थांगोन सानदोंमोनब्रा नै भिडिअ लागासिनो खामानि होनदों दे नै मालाय माबा बिबाजै दा बिबाजै ना मा जायो मालाय बिबाजैजों रायलायहैदों हनै जों दा सासे लोगोनाव दंफैयो आरोना लोगोफोर ओमफ्राय बे मादैमोना साहा एरि फुदुंनो नागिरदोंमोन खिन्थु जों ओंखाम जाग्रा फैनायखाय बादा होबाय एखे गामियावनो हाबा जाफैनायमोन नालाय बेनिखायनो नैबे लोगोखौ नायलांनोसै होननानै हाबफैबाय आरो दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय